हेलो गाइस, आंनि बे टट' फाग्ला इउटुबाव आरो बरायहरनाय थाबावबाय। आङो दा parthgaoniफ्राय बेरायनानै फैदों नालाय, बाहाय आङो भिडिअ खालायबोदों, बेखौ नायलांनो हागोन आरो। parthgaoniफ्राय आलासि जाना फैदों जों दा न'सिम मोनहां जाहैबाय। सेरफांगुरि ओरैहाय ट्राम लाइन मोनहां जाबाय नै। नायलांबाय था। बिराद समायना रमायना बिफां बारि बियो नै। बेयाव बेरायफैदों नालाय आङो, parthgaoniफ्राय आलासि जाना फैबाय नालाय नै। दा एसे साइज लादां। नायलांनो हागोन आंखौबो। बिराद समायना गोमो दं, गोजा दं, गुफुर दङ नैलाय। बेखौ मा कालार होनो नै? बेखौ मा कालार होनो? मेरला दङ, गोजा जोब। सम बेरायफैयोलां बाव। बिराद साइसनि जाबथुथार। नै नायलांदो नै बिबारफ्रा। बिराद समायना बिबार, गादेरफुल बायदि। motor nolak birat moजांलै आरो नैबे दाबानो आर'नाइ रेस्टुरेन्ट।